गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 6 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ सेल्फ एनुमेरेशनाव बर' रावनि अपसन गैयैनि थाखाय नुजानाय जेंनाखौ सावरायनो थाखाय हारिनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बावैनो जथायै सावरायनाय जागोन होनना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा मोनसे फेसबुक पस्ट होदों। भुटाननि कुरिसु हाइड्र'पावार बान्दोनिफ्राय गोबां दै हगारनायनि जाउनाव बिटिसिनि गोबां जिल्ला खुंथाया दैबानानि सोमोन्दै सांग्रांथि होदों। सुबुंफोरखौ दैमाफोरनिफ्राय गोजानाव थानो, दैबानानि दैनिफ्राय गोजानाव थानो आरो सांग्रां थानो थाखाय सांग्रांथि होदों। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा दिनै शिबसागर दावबायनायजों लोगोसे दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होगोन। मख'नो गोनांदि रैखाथि मावबादायाव थानांनाय सुबुंफोरनो गोनांथार मुवाफोरखौ राननानै होनाय जागोन, जेरै गां 10,000 मुस्रि, गां 10,000 बिसना सादोर, गासै मोन 10,000 पेकेट ब्लिचिं पाउडार आरो गं 10,000 फिनाइल बथलफोरखौ राननानै होनाय जागोन होनना मिथिहोदों। रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' आरो लक सभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथांमोना मिरुनि नखर बिफाननि हादोरसा मन्थ्रि नित्यानन्द रायखौ लोगो हमहैदों। बे जथुम्माया बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनाय, 125थि संबिजिरारि सोदांनाय बिल, मोनथाम हानजायारि सावरायनाय आरो ओनसोलजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन गोनां आयदाफोरनि सायाव सावरायनाय। आथिखालनि बिटिसिनि एडिशनेल प्रिन्सिपल सेक्रेटारि एसिएस प्राणजित कुमार औवारीनो आसाम सोरखारा मैया कर्मश्री बान्था 2026खौ होदों। एसिएस प्राणजित कुमार औवारी बिथाङा आसाम सोरखारनि माइन्स आरो मिनारेल्सनि सेक्रेटारि जानानै थानाय समाव माइनिं सेक्टरनि हाबाफारिनि माखासे सोदांनाय रिफर्म लाबोनायनि थाखाय बे बान्थाखौ होनाय जादों होनना खौरां मोन्दों। चिरांनि काजलगावआव थानाय कुकुरमारियाव आसाम जाग्रा आरो नोगोरारि जगाय आफादनि सिङाव माइ बायग्रा मिरु बेखेवदों। बेखेवनानै होदों चिरां जिल्ला बेंगिरि गुकुल चन्द्र ब्रह्म आरो एमएलए पानिराम ब्रह्म बिथांमोना आबादारिफोरनिफ्राय कुइन्टेलाव 2,369 राङाव बायगोन होनना मिथिहोदों। कक्राझार पाथरघाटआव हा माफिया चन्दन पालजों लोगोसे गासै सा 16 सुबुंफोरखौ सेडल केस आरो सेडल ट्राइब एक्ट 1989 सायाव केस होदों। अल आसाम ट्राइबेल संघ कक्राझार डिस्ट्रिक्ट इउनिटआ अल आसाम ट्राइबेल संघ कक्राझार डिस्ट्रिक्ट इउनिटनि आफादगिरि अनिल चन्द्र औवारी आरो कक्राझार जिल्ला इउथ अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि नारपति ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों माखासे फोरमायथिखौ होदों। बर' हारिनि एक्टर एक्ट्रेसफोरखौ बेदर गोथां बायग्रा फानग्रा बुंनायनि दायाव कक्राझारनि बासु बसुमतारीया बिसानिसिम निमाहा बिदों। मैया 4 थारिख आगस्ट खालि आंनि फेसबुक पेज बासु बसुमतारी बिसानि गासै एक्टर एक्ट्रेसफोरखौ बिथांमोनखौ गाज्रि रोखोमै एलिगेसन होनाय जादोंमोन एबा लिरनाय जादोंमोन। बिनि थाखायनो आङो गासै बिसानि एबा एक्टर एक्ट्रेस आरो सोद्रोमा बिथांमोनखौ खर' गंग्रायै मिडियानि गेजेरजों बिसानिसिम निमाहा बिनाय जाबाय। मा जायामोन? आंबो मैया सानस'नो हायाखै, ओंखायनो मैया आङो आंनि फेसबुक पेजावहाय बिदिनो लिरस'नाय जादोंमोन आरोखि। आंहा बिदि अखाराव लिरनाय आरो बुंनाय बिदि अयभास गैखायामोन आरोखि। मैया हठात करि आंनि गोसोआव सानखांनानै बे फेसबुक पेजाव आङो लिरनाय जादोंमोन आरोखि। मा आयदाखौ लानानै लिरनाया बे शिबसागरनि दैबानानि सोमोन्दैखौ लानानै आङो लिरनाय जादोंमोन नालाय। जिनिसा थारमाने माखासे फिसा फिसा इउटुबारफ्राबो डनेसन हिसाबै हरदों नालाय। आंथ' मिथिया नालाय, जोंनि एक्टर एक्ट्रेसआबो सिगांबो हरदों जाहैबाय। आंथ' मिथियामोन, बेनिखायनो आङो बेबादि आङो लिरस'नाय जादोंमोन आरोखि। बिसानि सायाव माबाफोर बेबायदि नोंहा बेरेखा बा गोजोननाय गैयि दंमोन नामा? आंहाथ' बिदि बिसाजों बिदि बेरेखाबो गैया। आंजों बिराद लोगो दं, जेरेखम अबिनाश बसुमतारी, सिगाङावबो लिनिदा होननाय दंमोन आंजों आंनि बर' बाबुन बिथाङा आंनि डिपार्टमेन्टआवनो बेजोंनो आङो थांलाय फैलाय खालामबाय थाखायोमोन सिगाङावबो। माबाखौ
राहा लानाय बा पुलिस थानाफ्राव राहा लानाय बेबायदि नोंनिसिम रिपर्ट सफैदोंमोन नामा? औ फैदोंमोन बिसाया आंखौ मैयानि गेजेरजों आंखौ रायलायनायनि गेजेरजों आंखौ केस होनायनि मानहानि होनो नागिरदोंमोन। ओंखायनो दिनै बिसानि मानसिफ्रा आंखौ लेंहरनायलाय जों रायलायनो लेंहरनायलाय आङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिसानि आफादगिरि नेहाथारि आरो बिसोरनि सोद्रोमाफोर दं बिसोरजों रायलायनानै आं दिनै नैबेनि प्रेसमेन्टखौ होनाय जादों आरोखि। दा नोंथांनि गोरोन्थि खामानि मावनायखौ सिमान आं लाबाय। आरो इयुनाव आं बेबायदि बिसानि सोमोन्दै आं जेबो खामानि मावनाय नंला। मा मुं? आंना बासु बसुमतारी। बिसायाव बिबानफोर दं नामा? गैया, आंनाव जेबो गैया। आं जेरैबायदि फेसबुकआव गोरोन्थि हाबा मावफ्लांदों जाहाथे इयुननि मानसिफ्राबो बेबादि हाबा दामावथोंसै, जाहाथे बिसाया बर' हारिनि मोनसे आफाद, जाहाथे बिसानि सायाव बेबादि सोंखारिनाय आखु रावबो दिन्थिया, बेखौनो आङो आइ आफा बिदा फंबाय बिनानावसिम खावलायनाय थाबाय। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाया गोबां फाराग दङ होनना रबिन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। हाग्रामानि सायाव खुब मोनसे आसा आरो फोथायनाय लाखिनानै हाग्रामा BPFनो भट होदोंमोन। नाथाय दिनै खम समनि गेजेरावनो हाग्रामानि मावनाय दांनायनि सायाव रायजो राजा मोनसे असन्तुष्ट फैदों, जेराव सानफ्रोमबो असान्ति, मानसि गावथारनाय, मानसि बुथारनाय, गावजों गाव एना एनि नैबे परिबेसखौ नुनानै दिनै रायजो राजानिफ्राय मोनसे जोङो मतामतखौ मोननो हादों जे खसाके हाग्रामा आरो प्रमद बर'नि दैदेननाया बहुत मोनसे फाराग दङ। जाय प्रमद बर'नि दैदेननायाव UPPLनि दैदेननायाव BTC ओनसोलनि गासै हारि माहारिखौ लानानै खौसेयै अनलायनानै जेराव मोनसे माने भय भाब बे बुस्थुआ BTC ओनसोलाव टटेलि जोबस्रांबायमोन। नाथाय दिनै पुनराय हाग्रामानि खाखन लानायनि उनावहाय मोनसे सन्देह मोनसे फैफिनबावदों। थांनाय गोलाव समावहा हाग्रामानि खाखननि समाव जेरैबायदि सान हाबस्लाब मोनै गावनि न' सिङाव हाबनानै थानो गोनां जायोमोन, हाथाय बाजाराव माने निर्भय भाबै बेरायनो हायामोन। नाथाय दिनै मानसि रायजो राजाफोरा साननो बायद' जाफिनदों, खसाकै बै दिनानो फैफिनबाय नामा ना। खारन थांनाय खैदिनमान सिगाङाव बिजनियाव जाबाय, गोथाङै सासे मानसिखौ बुथारबाय, माने माबायावहाय रायमना फरेस्टआवहाय जोंनि दाय गैयि सासे सेंग्राखौ मेलेम ओंखारलायनाय गावथारबाय, आरो बिदिनो गोबां माने जोंनि थिकादारफोरखौ गावथारदों, बुथारदों। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा मोनसे सन्देह फैदों जे खसाकै राजनितिक भाबै हाग्रामाया जोंनि ओनसोलनि थाखाय गनायथाव नङा। बेखौ लानानै दिनै परिबर्तनखौ निस्सय रायजो राजाफ्रा साननो बायद' जागोन। खारन बोसोरसे समावनो रायजो राजानि साननाया दिनै माने उल्था मोनसे साननो बायद' जादों, हाग्रामाजों जानाय नङा होननानै। बेखायनो जों आसा खालामदों फैगोन दिनफोरावहा निस्सय UPPLआ रायजो राजानि दल हिसाबै खामानि मावनो खाबु मोनगोन होननानै।